खुलुमबाय आंनि मुङा ललिता कसारी आंनि बाबानि मुङा महेश्वर कसारी आरो आइनि मुङा रिता कसारी आङो नवोदय जवाहर नवोदय विद्यालय उदालगुरिनिफ्राय फरायदोंमोन बेयाव क्लास 6 निफ्राय क्लास 12 सिम फरायदोंमन ओमफ्राय आङो बोसोरसे ड्रप लादोंमोन गुवाहाटी आर्ट इनस्टिट्यूट होननानै भाङाघर खाथियाव दङ आङो एबार MBBS नि थाखाय माबा जेएन गुवाहाटी मेडिकल कलेजाव एलटमेन्ट जादों रेंकआ बेसेबांमोन रेंकआ आंनि स्टेट रेंकआ 1207 आरो आंनि मार्कआ 481 बेनि सिगाङाव नोंनि जेनेबा जागायजेननाया स्कुलाव बबेखौ होनना बुंखो आं क्लास 6 निफ्राय बेनि सिगाङाव बहामोन बेनि आरो क्लास 1 क्लास अंकुरनिफ्राय 2 सिम आं जातीय विद्यालयाव फरायदोंमन बबेयाव जातीय विद्यालय भेरगाव बेनिफ्राय क्लास 3 निफ्राय 5 सिम आं महरिपारा एकालव्य विद्या मन्दिर महरिपारायाव फरायदोंमोन आरो आच्छा दा बेनिफ्राय नोंनि जितु मा खालामबाय नोंहा उन्दैफोरनि समनिफ्रायनो बै डक्टर जानायनि सिमां दंमोन ना उन्दैनिफ्रायनो दंमोन बेनिफ्राय मा इन्जिनियार लाइनाव थांनो गोसो गैयामोन गैयामोन ना बेनिखायनो दायो डक्टर जानायनि सिमां दंमोन बेखायनो दा मोननानै माबायदि मोनदों गोसोखौ मोननानै बहुत मोजां नांदों खस्थबो जादोंमोन सरासनस्रायै बुङो माने जिखिनि माने बेहाय आनजाद जायो नीट आनजाद जायो बिराद टाफ होननानै बुङो नंगौ नामा नंगौ बेयाव माने जोंनि नीटआव टोटल मार्क 720 मार्कनि थायो बेयाव जुदि माबा बेयाव रं जाबा नेगेटिव मार्किं फैयो आरो कारेक्ट जाबा 4 मार्क फैयो बेखायनो नेगेटिव मार्किंनि थाखाय बहुत माने मोनसे क्वेश्चनखौ माबा कारेक्ट नङाब्ला माने मिस्टेक खालामनो थाखाय बहुत माबा आरो माने खामाबानो मोजां आरो ना नङाबा नेगेटिभ थाङो एन्सारा रं जायोबा -1 थाङो आरो -1 बेयो नोंनि जिउआव बिदि जादोंमोन नामा आंनि जादों बहुत ओमफ्राय माने बेयाव एग्जाम टाइमाव जेतियानिकि एसे नार्भासनेस ओमफ्राय प्रेसार मोनसे फैयो ना होमबानिया मालाबा माने जोंनि OMR सिटआव जेतियानिकि जों OMR फिलआप खालामो होमबानिया जोंनि मिस्टेक जायो मालाबा माने मोनसे कुइसननि एन्सारखौ बेलेग कुइसन मोनसेयाव OMR आव फिलआप खालामनाय जायो आरोना बियो माने बेखायनो जों एग्जाम टाइमाव बांद्राय प्रेसारखौ लानाङा आरो ओमफ्राय इजि खिनाखौ आगोलाव खामग्रोनांगौ आरो ओमफ्राय एबारनि पेपारा एसे लेन्दी दंग्रा होदोंमोन आरोना ओमफ्राय बेयाव माने एसारसन रिजनिं टाइपनि बहुत कुइसन फैदोंमोन ओमफ्राय हार्डबो दंमोन एबारनिया एसे थेवबो एसे 481 लाब मोनबाय आरो माइनास मार्किंफोर जानानै दा बेयाव नोङो माने गोजोननाय मोनदों ना गोजोनैनो दङ किन्तु माने बेयाव आं टाइम मेनेजमेन्ट खालामनो हायैनि थाखाय फिजिक्सआ थालांदोंमोन आरो बेखायनो माने एग्जाम टाइमाव टाइम मेनेजमेन्टआ मेइन आरोना नोंहा साबजेक्टआ मा मामोन आंनि साबजेक्टआ PCMB बेखौ नोङो जेसेबांखिनि दायो प्रिपेरेसन खालामबाय बे प्रिपेरेसन खालामनाय समाव माने माबाबा साबजेक्टनि सायाव बांसिनै माने गोसो होनांदोंमोन साबजेक्टआ जोंनि MBBS नि थाखाय नीटनि थाखाय माने मोनथाम साबजेक्ट नांगौ बाय'ल'जि केमिस्ट्रि आरो फिजिक्स बे मोनथामावबो माने इकुवेलि कनसेन्ट्रेट खालामनांगौ बाय'नि जोंनि मार्कआ 360 थायो ओमफ्राय फिजिक्स आरो केमिस्ट्रिनि 180 खालामनानै टोटल 720 जायो ओमफ्राय बेयाव माने बहुत कनसेन्ट्रेसन बहुत नांगौ आरोना बहुत खस्थ खालामनांगौ ओमफ्राय टिचारफोरा जि फरायो फोरोङो बेखौ मोजाङै फरायनांगौ ओमफ्राय मोनसे दिनाव टिचारा जि फोरोङो बेखौ हराव फैनानै रिभिजन खालामनांगौ होमबानियासो माने गोसोआव थालाङोना आरो माने मोनसे बुस्थुखौ खेबसेल फरायबा माबा मोजाङै गोसोआव थाया ओमफ्राय मोजाङै बुजि मोना बेखायनो टिचारा फोरोंनायनि सिगाङावबो हायोबा एसे माने टपिकखौ नायनानै थांनांगौ आरोना आरो ओमफ्राय फोरोंनायनि उनावथ फरायखानांगौ आरो फिजिक्स आरो केमिस्ट्रियाव बहुत प्रेक्टिस नांगौ बियो माने पुरा आखाइनि फ्ल'आव फैखानांगोन आरोना नङाबा माने बहुत कनफ्यूजन जालाङो मोनसे कुइसनखौनो माने बेलेग बेलेग टाइपनि एसे बनायनो हायो ना लेंगुवेजनि थाखायबो मालाबा जायो सोरबा जुदि बर' मिडियामनि थाखाय बेयावथ' फोरोंनायाव इंलिश जायोना होमबानिया एसे खस्थ' जायो आरोना
बेखायनो थारमाने बर' बिजोंनि फरायसाफोरा इंलिसाव बांसिन गोसो होनो बेखायनो बर' जेतियानोखि स्कुलाव थायो स्कुल लेभेलाव थायो होमबानियानो इंलिसखौ माने स्ट्रं खालामनांगौ आरोना जाहाथे माने नेक्स्ट बेनिफ्राय जों नुबाय जिखिनि माने नोंसोरखौ नैबे नेटआव जनो थाखाय जेसेबांखिनि बे प्रिपेरेसननि थाखाय माने माखासे नलेज नांगौ बे नलेजखौ जुदि बर' बिजोंनि फरायसालिफ्राव जुदि मोननायब्ला मोजां जागोन ना गाज्रि जागोन मोजाङानो जागोन जुदि माने जुदि क्लास 9, 10, 11, 12 बे मोनब्रैयावबो जुदि मोजाङै फरायना फैयो ओमफ्राय टिचारफोरनियाबो रल थायो बेयाव मोजाङै फोरोंबा होमबानियासो स्टुडेन्टफोरा मोजाङै बुजिगोन होमबानिया माने बोसोरसे ड्रप होआबानो मोनो आरोना माने मेइनलि जों क्लास 11, 12 नि बाय'लजि केमिस्ट्रि फिजिक्स बे मोनथामखौ फरायोना बेखौ माने कचिं लाबा मा जायो बोसोरसेयाव बे मोननै बोसोरनि कर्सखौ एकेलगे खालामहोयो बेखायनो एसे माने हेम्पार जायो आरोना माने 2 बोसोरनि कर्सआ मोनसे बोसोराव कमप्लिट खालामनो थाखाय एसे माने टिचारफोरनिबो एसे खस्थ' जायो एसे माने खस्थ' जायो ओमफ्राय स्टुडेन्टफोरनिबो प्रेसार फैयो ओमफ्राय न'निफ्राय प्रेसार होयो माने मालाबा मा जायो न'निफ्राय बांद्राय प्रेसार होबाय थाबा माने गथ'फोरा मा मेन्टेलि एसे माबा जालाङो आरोना डिस्टार्ब जालाङो होमबानिया माने कनसेन्ट्रेसना बायलाङो आरोना बेखौ जुदि क्लास 9 निफ्राय जुदि एकदम रेगुलार जुदि माने प्रेक्टिस खालामबाय थायोबा गोरलै जागोन नङा होमबा फिजिक्सफोरा माने क्लास 9 निफ्रायनो बेसिक बुंनाया बे क्लास 9 निफ्रायनो जालाङो ना बेखायनो 9 निफ्राय जुदि सोरबा डक्टर इन्जिनियार खालामनो नागिरो माने उइदाउट कोचिं होमबानिया क्लास 9 निफ्रायनो गावनि माने प्रिपेरेसनखौ स्टार्ट खालामनो हायो आरोना ओमफ्राय आरो क्लास 11, 12 आवबो कोचिं मोनो इन्टिग्रेटेड कोर्स होननानै मोनसे मोनो माने बेयाव क्लास 11, 12 निनो फोरोंगोन किन्तु माने एन्ट्रेन्सफोरनि थाखायबो स्टुडेन्टफोरखौ माने माबा खालामगोन आरो तैयारि खालामगोन आरो दायो आं MBBS खालामनायनि उनाव पिजिआव माबा MS खालामनायनि गोसो दङ बेयावबो दायो मोजां फरायनानै एग्जाम होनांगोन बेयावबो निट पिजि जायो बेयाव मार्क बांद्राय फैबा मोजां कलेजाव मोनगोन बेनिफ्राय बबेयाव स्पेशलिस्ट जानो बबेयाव सार्जारियाव स्पेशलिस्ट खालामनो गोसो दङ आच्छा बेनिफ्राय दायो जिखिबांखिनि नोंनि माने उन्दैफोर दङ दायो बिथांमोनखौ मा होनना बुङो बे समाव आं आंनि उन्दैफोरखौ बेखौनो बुंनो नागिरगोन कि गावनि माने जि साबजेक्टआव इन्ट्रेस्ट दङ बेखौ माने बिनि उन थाङा आरोना जुदि माने पेरेन्टसफोरनि प्रेसारजों जुदि बेलेग साबजेक्ट लायो होमबानिया माने इन्ट्रेस्टबो जाया ओमफ्राय मोजां रिजाल्टबो जाया बेखायनो माने पेरेन्टसफोराबो एसे बुजिनांगौ आरो गथ'फोरनि गोसोनि माबाखौ माने इन्ट्रेस्टखौ जुदि सोरनिबा जुदि गेम्सआव गोसो दङ बेयाव हरनांगौ जुदि सोरनिबा इन्जिनियारिं बा बाय'टेक्न'लजि बेफोरबो दङ ना बेफोराव जुदि माबा बुंनाङा आरोखि नों डक्टरनो जानांगोन बा नों इन्जिनियारनो जानांगोन होननानै होमबानिया माने बेबायदिनो बहुत माने गथ'फोरा मेन्टेलि डिस्टार्ब जायो ओमफ्राय गावनि गोसो बायदि माने चुज खालामनो मोनाबा होमबानिया माने मोजां रिजाल्ट फैया ओमफ्राय बिदिनो मेन्टेलि डिस्टार्ब जायो बेखायनो गावनि जिखौ मोजां नाङो बेखौनो माने मा खालामनानै मोजां मोनो नोंनि हबिया आंनि हबिया एक्चुअली रिडिं आरो प्लेइं माने जों नवोदयाव दंमोनथ' नवोदयाव माने मोनसे प्लास पइन्ट दङ बेयाव माने नों दैलि 1 आवर गेलेनो थाखाय गेम्स टाइम मोनो बेयाव माने गावनि गोसो बायदि जि गेलेनो लुगैयो बेखौ गेलेनो हायो ओमफ्राय बेनिफ्राय जोंनि माबा गेम्सनिबो माने बेयाव चॉइसेस दङ आरोना बेयाव क्लास्टार रिजनेल बेफोरबायदि गेम्स मिटफोरा जायो बेयाव माने गावनि गोसो बायदि गेम्स माने गेलेनो हायो आरोना बेयाव माने आङो बेडमिन्टन गेलेयोमोन बेखायनो बेडमिन्टनखौ बांसिन चॉइस खालामो नङा होमबा बेडमिन्टना मोजां नाङो आरोना आं आरो लास्टाव बेखौनो बुंनो नागिरदों कि माने दायो जिफोर क्लास 9 फोराव दङ बा 10 फोराव दङ बिसोरो माने इंलिशखौ बहुत माने कनसेन्ट्रेट खालामनानै गावनि इंलिशखौ स्ट्रं खालामनांगोन आरोना माने ओरैनोबाबो माने नों 12 नि उनाव एन्ट्रेन्स होआबाबो नों उननि थाखायबाबो उनावबाबो एन्ट्रेन्स फेस खालामनांगोन बेखायनो नोंखौ इंलिशखौ नांखागोन आरो नों आजिखालि माने उइदाउट इंलिश बुंनो हायोबा जेबोआनो गैया माने
जब माबा बेलेग जब खालामबाबो इंलिश नांगौ ओमफ्राय मालाबा जुदि बाहेराव थांनांगौ होनबाबो इंलिशखौ नांगौ बेखौनो इंलिशखौ माने जाहाथे उनाव जाहाथे खस्थ' जाया जेनेबा एन्ट्रेन्सफोरनि कुइसनफोरखौ फरायनायाव जाहाथे खस्थ' जाया होमबानिया बेखायनो माने इंलिशखौ बांद्राय कनसेन्ट्रेट खालामनानै इंलिशखौ स्ट्रं खालाम आरोना